भिजनखौ लानानै खामानि मावगासिनो दं बे मिशन आरो भिजनखौ जोङो जोबोद माने गोजोननाय मोनदों। हाय एभरिवान आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं। लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैलायखो नोंथांमोना सिगाङाव आङो भिडिअ स्क्रिप्ट होनायावनो नुनानै एसेबाबो बुजि मोनबाय नङा होमबा। दा बे भिडिअ स्क्रिप्टनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानदों। जोंहा दायो बेफोरबायदि गासैबो लाइमोन हान्जाफ्रा मानगोनां UPPLनि मानसिफ्रा सोद्रोमाफ्रा बिटिआर सरकारनि मानसिफोर जाय हक जिखुनु बै हाग्रामा महिलारिनि मानसिफोरखौ बा BPFनि मानसिफोरखौ बुङोमोन हाग्रामा महिलारिखौ बुङोमोन उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ लानानै जौ लोंहोयो ड्राग्स जाहोयो बायदिसिना जाहोयो होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बिथाङा फरायसाफोरखौ गोबां गावसिनि BPF हान्जायाव जबदान जाहोदों जयनिं खालामदों जयनिं प्रग्राम होदों बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनै नैबे बिथांमोना मानि खारनाव UPPL हान्जायाव जबदान जाहैनो गोनां जाखो माब्रैहाय दिनै बिथांमोनावथ' फरायसासो बिथांमोनहा मानि खारनाव दिनै फरायसा मानसिफोरा दिनै UPPL हान्जायाव थांनानै जबदान जाहैखो नोंथांमोना बिनि भिडिअखौ नुनो थांगासिनो दं। दा बिनि सिगां आङो गबिन्द बसुमतारी बिथाङाबोथ' UPPLनि मानसि गबिन्द बसुमतारी बिथाङा रन्जन दैमारी सारखौ मा खोथा बुंदों आरो हाग्रामा महिलारिमोननि BTC एकर्ड दे फालिनायनि सोमोन्दै मा खोथा बुंदों बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअखौ होग्रोनो सानदों नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाग्रोबानो जाबाय। रन्जन दैमारीखौनो NDFB होनना सानदों बारग' NDFB होनना बुंब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया। बिथांमोना हाल्ला खालामना जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै। रन्जन दैमारीखौनो NDFB होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारीनि NDFB नङा। जिहेतु बिथांमोननि सुक्तिनि उनाव बिथांमोननि सुक्तिया जोंनि थाखाय खामानि फैयाखै होननाय फिलिं खालामनाय रायजो राजाफ्रा गोदान सुक्ति खालामफिननो गोनां जादों। जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बे एकर्ड दे खालामखांनायनि खुनु मिनिं गैयामोन। दिनै बिथांमोना जास्ट गावनि एक्जिस्टेन्सखौ रायजोफोरजों रिजेक्ट खालामजानायखाय गावनि एक्जिस्टेन्सखौ देखायफ्लानो थाखाय बे सुक्तिखौ पालन खालामदों खिन्थु बे हल एरियानि जौगाथायनि थाखाय हल बर' जातिनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जिसिबां रायजो खुंदों बिथांमोननि थाखाय बे मिनिंलेस। खोनादों दा नोंथांमोना गबिन्द बसुमतारीया रन्जन दैमारी सारनि सोमोन्दै मा बाथ्रा बुंदों हा रन्जन दैमारी सारालायनो NDFB नङा अब्ला सोरथो NDFB बाव हा बिथांनि बिफाया सोरमोन बै समनि बिथांनि बिफाया सोरमोन NDFB आफादखौ गायसनामोन सोरथो NDFB आफादखौ फोथांना लाखिबामोन सोर बिथांखौ गबिन्द बसुमतारी बिथांखौ सोर NDFB आफादाव थानो खाबु होखो स्कप होखो आफादनि जानानै खामानि दामानि मावनो सोर सुबिदा होखो सोरमोन हा गबिन्द बसुमतारीनि बिफामोन नामा बियो गबिन्द बसुमतारीनि बिफामोन साला मेलेम गैया बियो साला बोरायलायबाय हारिनि थाखाय जेबो साननाय गैया हारिनि थाखाय जेबो सेन्टिमेन्ट गैया बेनाव बोरायलायबाय जों बायदि मानसिफोरखौ उन्दै उन्दै बैसोनि मानसिफोरखौ यंग जेनेरेसन जाफुबाय थानायफोरखौ माबायदि सामलायलांनांगौ बिनि सोमोन्दै दासिमबो जेबो साननाय हनाय गैया नोंनि बायदि खोथा लानानै सोलिनांगौ नामा गासिबो संसाराव गबिन्द बसुमतारी साला नोङो दासिमबो सासे बोराय बैसोनि जानानै थैनायनि सम फैलायलांबाय नोङो दासिमबो हारिनि थाखाय जेबो साननो हनो रोङाब्ला बुजियाब्ला गावनि आफादनि सासे लिडारखौ सिनाय रोङाब्ला मिथि रोङाब्ला दिनैनि दिनाव नोंथाङा जेबो लेक्सार दाहोसै मिथिबाय नोंथाङा मा सानदों नामा पावार एन्ड फांसनखौ लानानै नोङो बिटिआर सरकारनि पावार एन्ड फांसनखौ लानानै नोङो गादि सिटनि लबनि थाखाय नोङो बेफोरबायदि जानला मेला गोदाव सोराव खोथा बुंबाय थाबा जागोन होननानै बे माब्लाबाबो जानाय नङा रायजोआ नोंथांनि बुंनाय रावफोरखौ गासिबो खोनागासिनो दङ नुजोबगासिनो दङ ससियेल मिडियानि जुगाव नोंथाङा जेरावखि थाखुमानानै सिरि लेक्सार होनो साना मानो होनो हानाय नङा गबिन्द बसुमतारी नोङो सालाद जाय मानसिया दिनै NDFBनि जानानै 37-38 बोसोर सोमावसारबोबाय नोंथां बायदिखौ सुबिदा होबोबाय आफादनि खामानि मावनो नोंथांखौ खाबु होबोबाय नोंथांखौ बर' हारिनि थाखाय खामानि मावनो चान्स होबोबाय बैबायदि रन्जन दैमारी देरनाब्ला सारखौ नोंथाङा सिनाय रोङाब्ला आरो मा जाबावगोन हा मा जाबावगोन दिनै नों आंखौसो सिनाय जानो हागौ नोंनि सेला बेलाखौ सिनाय जानो हागौ नाथाय रन्जन दैमारी बायदि सारखौ नोङो सिनायथारनांगौमोन ना आरो मा खोथा बुंदों नोङो हा एकर्डनि सोमोन्दै जेबो मिथिया होनदों थिगानो एकर्डनि सोमोन्दै मानो NDFBफोरा जेबो मिथिया हा NDFBनि जिथुनाखि मेम'रियेल दाम होनाय सक्तियाव लिरनाय बायदि दंमोन बे सक्तिनि लिरनायनि मेम'रियेल दामखौनो नोंथांमोन बायदि खोमानानै दोनदोंबा माबोरै मिथिनो नोंथांमोना दिल्ली पार्लियामेन्टआव जिरायखुमानानै बिटिआरखौ सिगनेसार खालामनानै लाना फैदोंब्ला बेयाव NDFBआ माबोरै मिथिनो रायजो राजाया माबोरै मिथिनो नोंथांमोननिनो गासिबो पलिसि बेफोरो NDFBनि डिमान्ड जिथुनाखि मेम'रियेल दामाव लिरनाय मानाय दंमोन जि डिमान्ड दंमोन
बर' रेजिमेन्टनि खोथा दंमोन बेफोरखौ नोंथांमोन बायदियानो खोमाजोबनानै दोनदों दिनै बेफोरबो जानायमोनब्ला खिजानि बर' रेजिमेन्टफ्रा जानानै थांजोबसिगौमोन साला जानला मोनला गोदाव सोराव बे बोराय बैसो समाव जानला मोनला गोदाव सोराव खोथा गोब्राबनायखौ गारा बे दासिमबो जोंनि बिफानि बैसोबो नंगौ नोङो आबौनि समान बैसो थेवब्लाबो नोंनाव बुजिनाय होननाय साननाय हनाय जेबो गैया बर' हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैया बर' हारिखौ माबोरै रैखाथि होनांगौ बिनि थाखाय साननाय गैया बर'फोरनो माबोरै अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखाय जेबो साननाय हनाय गैया साला बोरायलायबाय बे बैसोआवबो दासिमबो साला नंखाय खोथा बुंनानै गोदाव सोराव खोथा बुंलाबाय थाग्रा बियो आरो माखासे खोथा बुंबावदों बियो हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्ड खालामनायनि उनाव माने एकर्ड दे फालिनायनि जेबो मोन्थाय गैयामोननो हा बिपिएफ सरकारा जिथु थैनानै थाथों बा थांनानै थाथों बिथांमोना गावसिनि बिटिसि एकर्ड डेखौ फालिखागोन बेखौ फालिनायाव नोंथाङा खरस होनांगौनि मा गोनांथि दङ नोंथांमोननि बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनाय बा बिटिआर एकर्ड डे फालिनायखौ थ' रावबो मेगन सायाखै बा रावबो खर' सायाखै अब्ला दिनै नोंथाङा बै बिटिसि एकर्ड खालामनानै लाबोनानै बा बिटिसि एकर्ड डे फालिनायखौ नोंथाङा मानो थाखाय खर' सानांगौ जाखो नोंथांमोननि इउपिपिएल बा बिटिआर एकर्ड डे फालिनायखौ सोर मा बुंदों हा आरो बेसा जेबो मा होनदों नोंथाङा गबिन्द बसुमतारिया बिटिसि सरकारा बा हाग्रामा महिलारिमोनहा बिटिसि एकर्ड डे फालिनायनि जेबो गोनांथि गैयामोन बा जेबो मोन्थाय गैयामोन होनना बुंदों नङा होमबा अब्ला नोंथांमोना माबोरैहाय मोन्थाय दङ हा नोंथांमोननि बिटिआर एकर्डखौ मालाय सोरथो हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफ्रा सोरथो गोजोनजोबनाय दङ थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो फिलिंसनि गेजेराव साफ्रोमखौबो गोजोन होनो हाया दिनै सोरबाया बिटिआरजों गोजोननाय दं सोरबाया बिटिसिजों गोजोननाय दं सोरबाया बिएससिजों गोजोननाय दङ सोरबाया माबा मोनसे गोदान लाबोनो होननानै सिमां सुजुनानै दङ थिग बेबायदिनो गासिनिबो साननाय हनाया समान नङा गावनि निजानि आसि थाइबायानो समान नङाब्ला अब्ला सोरनि गोसोनि साननाया समान जाफेरनाय सोरनि गोसोनि साननाया समान जाफेरनाय नोंथांमोना दासिमबो बुजिना मोनाखै गबिन्द बसुमतारि हा एथ'ग्राब बे बोराय खालाव नोंथाङा बे बैसोआवबो दासिमबो जिथु बर' हारिनि साननाय हनाय सेन्टिमेन्टखौ बुजियाब्ला आरो बिथांमोना बे बिटिसि एकर्ड डेखौ फालिनायनि जेबो माने मिनिं गैयामोन होनना बुंदों अब्ला नोंथांमोनाबो बिटिआर एकर्ड डेखौ फालिनायनि जेबो मिनिं गैयामोन मा मिनिं दंमोन मा मोन्थाय दंमोन नोंथांमोनाबो बिटिआर एकर्डखौ फालिनायनि सोरथो गोजोनजोबनाय दं नोंथांमोननि बिटिआर एकर्डजों जोंबो गोजोनाखै जोंबो गोजोनजोबाखै गोसो गोरबोनिफ्राय आधाल' गोजोननानै दङ जोंबो बिटिआर एकर्डखौ लाबोदों सुख सान्थि फैदों बे थिगानो नाथाय सुख फैसेयावबो दिनैनि दिनाव मा जागासिनो दं नोंथांमोननि आमोलावबो सानफा साफा मानसिफोरनि जिउ खहा जागासिनो दङ सानफा साफानो मानसिफोरा दाउ अमाफोर बायदि जिउ बावनांगासिनो दङ बेनो नामा अब्ला नोंथांमोननि गोजोन सुक्ति बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनाया हा बेनो नामा नोंथांमोनहानो नों आंखौबो बुंनो थाखाय खाबु होजोब्बाय नोंथांमोनहाबो नों आं बबा जानानै थानाय खुगाफोरखौबो नोंथांमोनानो खुलि हरजोब्बाय थाला मारिना थानाय गोसो गोरबो बिखाफोरखौबो नोंथांमोनानो देखाव हरजोब्बाय दिनैनि दिनाव आरो रावनिबो सिगाङाव नोंथांमोना एथ'ग्राब गोदै गोदै रावजों बाथ्रा बुंनानै लाखोमानो हालिया लोगोफोर आं बांद्राय गोबावखौ बुंबाय थालिया नोंथांमोना फैदो नोंथांमोना बरमा कलेजाव फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्राफ्रा इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैदों बे समाव नोजोर बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों इउपिपिएल हान्जायाव जबदान जाहैनायनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै बुजिनानै लादो आङो बरमा कलेजनि एक्सिएसमोन आंना मुङा नोजोर बर' दिनै जोङो लोगोफोर 10 जन बा 11 जन लोगो नांनानै इउपिपिएल हान्जायाव जों जइन जाफैदों बेनि मोनसेल' उद्देश्य दिनै प्रमद सारा जि मिशन आरो भिजनखौ लानानै खामानि मावगासिनो दं बे मिशन आरो भिजनखौ जोङो जोबोद माने गोजोननाय मोनदों सारनि जि मिशन आरो भिजन दिनै गोबां आजमल फाउन्डेसना सिगांनिफ्रायनो सुपार बिदि इउपिएससिनि हक निटनि हक बिदि गोबां ट्रेनिं होबोदों जोंनि दिनाव जोङो बेफोरखौ नुवामोन नाथाय दिनै सम्भब जादों होनोब्ला प्रमद सारनि थाखाय बिथाङा दिनै सुपार 50 बायदि मोनसे माबा लानानै जे इयथ्सफोरखौ मोनसे मटिभेट खालामदों जे सासे गोरिब न'खरनि मानसियाबोदि सासे आइपिएस इउपिएससि होनानै बा एपिएससि होनानै निटखौ क्लियार बा निट होनानै बा जों जेडाबलि होनानै बिसोरो क्रेक खालामनो हायो सासे लवार मिडल क्लास मानसियाबो लवार मिडल क्लासनिफ्राय फैनाय सुबुङाबो स' बेफोरखौ जोङो जोबोद मोजां मोनदों आरो सारनि जि पार्टि बेखौ जों स्ट्रेंथेनखौ बारायनो थाखाय जों माने इउपिपिएलआव दिनै जगदान जानाय